खुलुमबाय बर' हारि बिजनेस आइडिया इउटुब चेनेलाव नोंखौ नायगिरि साफ्रोमखौ बरायना लाबाय। दानो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जायफ्रा जिनि फालांगि खालामो एबा जायफ्रा बेबायदिनो जुथा सेन्देलनि फालांगि खालामो जोंनि बर' हारिनि गेजेराव नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बेबायदिनो गोनां बिसयफोरखौ आङो मिथिहोनो नाजागोन। नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लाइक खालामनानै आरो शेयार खालामनानै। बेयाव गोबां बिबांनि मोजां मोजां हाफ पेन्टफोरखौ मोनो आरो फुल पेन्ट। बेयो जाहैबाय डिमापुरनि जेनाखि हंकं मार्केटनि सिङावहाय जे हलसेलार बिथांमोना हरो। हलसेल है ना भैया? बेवहाय गोबां बुस्थुफोरखौ मोनगोन, बेनिखायनो नोंथांमोना बे जायगायाव फैनानै मालखौ पारचेस खालामनानै लांनो हागोन। एकदम फिक्स रेट, बेवहाय थगायनायनि माबा मोनसे गैया। बिथांमोना जे दामखौ लागोन बे दामखौनो लागोन बिथांमोना। नोंथांमोना जुदि माबा मोनसे सोंहरनांगौ दंब्ला आंनाव कमेन्टआव सोंहरनो हागोन। दा आं बे मालखौ बेयाव पारचेस खालामगासिनो दं। हाफ पेन्ट गासिबो बांलादेशनिफ्राय फैनाय मोजां मोजां हाफ पेन्टआ बिथांमोनाव दङ। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि फालांगियाव बे जायगायाव मालखौ पारचेस खालामनो गोसो दङब्ला आं जुदि नोंथांमोना एड्रेसखौ कनफिउस जादोंब्ला आंनाव कमेन्टआव सोंहरनो हागोन। नोंथांनिसिम खावलायबाय। भैया कुछ कहना चाहेंगे मेरे व्यूअर्स को? बुलाइए, मतलब मेरी दुकान पे सब कुछ मिलता है, निकर लोअर। आइए इस दुकान में सब कुछ मिलेगा। कार्गो, हाफ पेंट, लॉन्ग पेंट पूरा होलसेल में मिलेगा आपको। बिल्कुल जितना बिल्कुल पीस चाहिए मिल जाएगा आपको। जी सर, थैंक यू। ये है हंकं मार्केट डिमापुर। नोंथांमोना बेयाव फैनानै लांफैनो हागोन, बिराद मोजां। हामबायसै। बे समाव आङो माखासे जिनिसफोरखौ देखायनो आखायाव लाबावबाय। बियो जाहैबाय थोरसि लथा, गानग्रा जोमग्रा जों लोगोसे बेयाव गोबां बिबांनि बेबायदिनो नै संसार जानायाव नांगौखिनिखौ मोननो हायो। नोंथांमोना बेयाव पारचेस खालामफैनो हागोन। भैया क्या क्या मिलता है आपके पास? बर्तन का, किचन का सामान सब मिलेगा हमारे पास। अच्छा जो भी चाहिए आपको मिल जाएगा। किचन का एवरीथिंग मिलेगा। अच्छा अच्छा अच्छा, एकदम जेन्युइन दाम में मिलेगा। अच्छा अच्छा अच्छा, बिल्कुल बिल्कुल भैया। कभी भी आइए, आके लीजिए। हंकंग मार्केट का नंबर शॉप नंबर 1920 है। महतो स्टोर। बिल्कुल सर, बिल्कुल। तो बहुत बहुत धन्यवाद सर। सर की दुकान में आइए और परचेज कीजिए, बहुत मतलब जेन्युइन दाम पे मिलेगा। धन्यवाद भैया।